दायो जिरा होनो नागिरदों एसे मस्ला मस्लि गोलोमस्रावनायनि एरना लाग्रोनोसै दा खमखा जागोन आलु अमा बैसागुनि स्पेसियेल ना स्पेसियेलाथ' बिदिनो हासिगोन जानाया साबैसो नालाय बेफोरखौ दै बानायसै दायो अमा होनो नागिरदों फैजेननायानो अमा गोरान बिराद मोजां जाबायानो थास' लाबोना होदो सुरनांसिगोन आरो एसे इरा मोजां मोनो जावलि हालदैसै निले हालिनि लकेल चिकेन तो जासिगोन Yaudah lah, ya sudah. mana mau nih? Yang isi kumsah sih memang karena sih. Garing, ini yang harus baik. garing, lagi deh. Garing, ini yang harus baik. garing, lagi deh. Ini besi ya.
ते बघून लाव